हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बड' फेक्ट्रिसनल' गासिखौ बरन जाबाय आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबोद नायगोन होननानै आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब बानाय आरो बेल आइकनखौबो थुना ला आं जाहाथे गोदान भिडिअ आपल'ड होबानो नोंथांमोना सिगांग्रो नटिफिकेसन मोनग्रोयो आरोना जोंहा सेथि नाम्बार पेजआव दं गुगोल होनना बुङो जायखौ गुगोला जाहैबाय दाखालि खोन्थादोंमोन आं बेसे खामायो गुगोल होनना बुङो जायखौ जों बेखौ बेनि खामानिखौ खोन्थादोंमोन ओमफ्राय दानिया जाहैबाय दिनै जों खोन्थागोन आं आपेलनि खामायनायखौ आपेल कम्पानिनि खामायनायखौ आपेल कम्पानिनि खामायनाया जाहैबाय 1 मिनिटाव 25 निफ्राय 30 लाखनि गेजेराव जायो आरोना दाखालि आं गुगोलनि खोन्थादोंमोन गुगोला 1 सेकेन्डआव बेसे खामायो दाखालि आं खोन्थादोंमोन नोंथांमोना नायबानो जाबाय आं डिसक्रिपसनाव लिंक होना दोनगोन गासिबो एपिसडनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनांगोन नोंथांमोना चेक खालामनानै नायहै मोनब्रै एपिसड होदोंमोन आं बेखौ नाय बेनिफ्राय जोंहा नैथि नाम्बार पेजआव दंना जोंहा नैथि नाम्बार पेजआव दं सार्च इन्जिन होनना बुङो जायखौ सार्च इन्जिना जाहैबाय जों जायखिजाया एन्सार कुइसन नागिरो जोङो ओमफ्राय जायखिजाया नलेजनि बागै जों नागिरो ओमफ्राय बे जायखिजाया ससियेल मिडियाखौबो जों नागिरो ओमफ्राय बेनि नाम्बार वानाव दं जोंहा टप नाम्बार वानाव दं जोंहा गुगोल होनना बुङो गुगोला जाहैबाय टप नाम्बार वानाव थानाय मोनसे सार्च इन्जिन होनना बुङो सार्च इन्जिनबो आरो वेबसाइटआवबो नाम्बार वानाव दंखायो दाखालि आं नोंथांमोननो मोनसे वेबसाइट आपल'ड खालामदोंमोन नोंथांमोना नायबानो जाबाय चेक खालामनानै नायो ओमफ्राय ससियेल मिडियानि मादाव फेसबुक जागोन खोमा फेसबुक जानो हागौ फेसबुक जागोन ससियेल मिडियानि मादाव आं नोंथांमोननो उननि भिडिअ खोन्थानो खिन्थु सार्च इन्जिना जाहैबाय गुगोला नाम्बार वानाव दं ओमफ्राय नैथि नाम्बाराव दं जोंहा इउटुबा दं नैथि नाम्बार सार्च इन्जिनाव जाहैबाय इउटुबा दं ओमफ्राय जोंहा थामथि नाम्बार पेजआव दं जाहैबाय जोंहा मेगन नोंथांमोना गोबां भिडिअ नुखाबाय जानांगौ बेनि बागै बे मेगना जाहैबाय जों जेसे गोजाननिब्लाबो जों नुहुरखायो जों मेगनजों नङा होमबा मोनसे मबाइलजों जों DSLR केमेराजों जों गासिखौबो नुयो जोंनि मेगनखौ मोनसे केमेराजों रुजुयोब्ला 576 मेगापिक्सेल जायो आरोना ओरैनो गभर्नमेन्टफोरनिया 2 मेगापिक्सेल 3 मेगापिक्सेल बेफोरबायदि जायो केमेराफोरा मिथियो ना जेनेबा नोंथांमोना आधार कार्ड बानायो बेनि फट'फोरा दुब्ला जायो एसे मोजां थाबासो मोजां जाबाय गाज्रिबाथ' गाज्रियानो जाखागोन स' आं बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायगोन स' नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बेनिफ्राय मेगननि मेगापिक्सेल थांबाय 576 मेगापिक्सेल ओमफ्राय जोंहा 4 नाम्बार पेजआव दं जोंहा 4 नाम्बार पेजआव दं नोंथांमोना गासिबो सिमां नुयो जानांगौ बे सिमांनि नोंथाङा 10%खौनो नोंथाङा सिमां नुनाय लोगो लोगो बावगारलांखागोन बेनिफ्राय जेथिया नोङो सिमांखौ उथियोना जेथिया नोङो सिमां नुनानै जेथिया जों बिसनानिफ्राय उथियो होमबा जों आधा सिमांखौनो खावसे सिमांखौनो बावगारलाङो मानेखे 50% सिमांखौनो जों बावगारलांखायो बेनिफ्राय जेथिया नोङो आधा घन्टा जना थाबावोबा नोंथाङा 90% सिमांखौनो गैला गोसोआव गैखाला नोङो 90% सिमांखौनो स' बे जाबाय ब्रैथि नाम्बार पेजमोन नोंथांमोनाबो बेखौ एग्जाम्पोल हिसाबै नाय न'आव नोङो जेथिया सिमां नुयोना होमबा नायबानो जाबाय आंबो नायगोन नोंगोना नोङा आंबो मिथिया खिन्थु आङो माखासे पेजफोराव नुदों ओमफ्राय दायो जाबाय जोंहा 5 नाम्बार पेजआव दं सानसेयाव 30,000निख्रुइबो बांसिन वेबसाइट हेक जायो स' नोंथांमोना दाख्लैयो आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन बेनि सायाव वेबसाइटनि मानेकि बे वेबसाइटआव मानेकि नोंथाङा बेसेबां एक्टिभ इउजार्स मोनो बेसेबां वेबसाइट हेक जायो बेफोरबायदि भिडिअ बानायदोंमोन आं नोंथांमोना नायबानो जाबाय चेक खालामनाय आरो डिसक्रिपसनाव लिंक होना दोनगोन आं नोंथांमोना नायबानो जाबाय आरो चेनेलाव नोङो नायबा मोनगोन इ जाबाय एपिसड 2 मोन माबा वेबसाइट हेकनि मानेकि वेबसाइटफोरनि एमेजिं वेबसाइटफोरनि बेयो सेकेन्ड नाम्बार एपिसडमोन आरो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक खालाम आरो बेल आइकनखौ थुना ला साबस्क्राइब खालामनाय लोगो लोगोनो आं जाहाथे भिडिअखौ गोदान आपल'ड होबानो नोंथांमोना सिगांग्रो मोनग्रोयो ओमफ्राय आं बेबायदिनो टप 10बो लाना फैगोन नोंथांमोना नेनानै थागोन होनना आसा खालामनाय थाबाय दिनै भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय स' थेंक इउ